बप्टिस्ट चार्च एस'सियेसननि खुंगा 99 बे एनुवेल कनफारेन्सआ दिनै जोबथा दिनाव सफैबाय। थांनाय शुक्रबार मोनानिफ्रायनो बेयो जागायजेनदोंमोन। दिनैहाय सानडे, लास्ट डे। दा मोनायाव मोनसे सेसन थाबावगोन, बेनि उनावनो जोबसिगोन। दाख्लैनो लानानै सानथामनि हाबाफारियाव मा मा हाबाफारि जागोन? जोंनि बेसिकेलि जोंनि बे खुंनाया गासैबो बिबिसिनि सिङाव थानाय गिर्जारिफोर, जोङो बिथांमोनखौ बयखौबो लिंहरजोबो। आरो थांनाय बोसोरफ्राव दिनफ्राव इसोरा जोंखौ दैदेनबोबाय, बेखौ जोङो गोसो माने जों हामबाय होनना बाख्नायनो जोङो बेबायदि कनफारेन्सखौ खुङो। आरो बेवहाय जोंनि जिउ खांनायाव गोनांथि माखासे इसोरनि बाथ्राफोरखौ फोरोंगिरिफोरनिफ्राय जों सोलोंथाइ लायो। जोंहा आलासिफोर दंमोन, बिसोरो गोबां रोंगौथि गोनां मानसिफोर। बिथांमोना फैनानै जोंनि बे कनफारेन्सआव गोथौ गोथौ बाथ्राफोरजों जोंखौहाय थुलुंगा होबाय, जोंखौहाय फोरोंबाय। आरो बेनि गेजेरजों जोंनि मानसिफ्रा गोसोआव गोजोननाय मोनबाय आरो इसोरनिफ्राय आशिर्बाद मोनबाय। फोथायारिफ्रा साबेसेसिम बाहागो लागोन? थांनाय जागायजेननायावथ' एसे खममोन। ओमफ्राय मैया सनिबार सानजौफुनिफ्राय गोबां खाथि आरो गोजाननि मानसिफ्रा फैनो हादों। दिनैनि बे सानजौफुआवथ' 20,000सोनिबो बारा मानसिफोर फैदों। ओमफ्राय जायगा मोनैनि जोङो एसे जायगाया कनजास्टेडखाय जोंनि थाम्बुफोरखौ एसे खेवनानै होनांबाय। आरो एसे खस्थ'यैब्लाबो रायजोफ्रा बयबो कपारेट खालामनानै मोजाङै मोजां जानानै थांबाय। मिथिहोनो गोनाङा बेनोबाव, जोंनि धोरोम फोरोंगुरुफोरल' नङा, जोंनि हादर सिबियारि, जोंनि ससियेल लिडार्स, पलिटिकेल लिडार्स, सरखारनि मानसिफोर गोबां फैनानै जोंखौ थुलुंगा होबाय। आरो मेथाइ रोजाबनाय सिबिनायाव हेफाजाब होनो एकदम बिबिसि, बड' बाप्टिस्ट कनभेनसन अदालगुरिनिफ्रायबो फैदोंमोन। बिथांमोना खाम, जथा, सिफुं, सेरजा इन्सट्रुमेन्टफोरखौ बाहायनानै माबोरै फोरबोखौ बाख्नायनांगौ, बेनि सोमोन्दै गोबां थुलुंगा होनानै मेथाइबो खनलांबाय। आरो एमपि, एमसिएलएफोर बिथांमोना फैनानै गोबां सुबुरुन्थाइ होलांबाय। आरो अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफाद बा लेङाइ आफादगिरि, नेहाथारि बिथांमोनाबो फैदों। बड' साहित्य सभानि मानसिफोर फैदों। जों बिथांमोननि नुजाथि आरो सुबुरुन्थाइफोर मोननायजों जों बिराद गोजोननाय मोनबाय। आरोबाव नोंथांमोननि गेजेरजों सफैनो हानाय गासैबो गेदेमा बिथांमोनखौ आङो हामबाय होननानै बुङो। बिबिसिया 99 बोसोर जाबाय, दा 100 बोसोर फैहां फैहां जानानै दं। दा बेनि सोमोन्दै माबायदि प्रिपेयार जानानै दं नोंथांमोना? नेक्स्ट इयार 2027आव जोङो 100 इयार्स जानायसै। जोंहा गिदिर सेलेब्रेसन मोनसे जागोन। बिनिनो बे मोनसे प्रिपेरेसनमोन। ओमफ्राय जोङो बे सेन्टिनारिखौ सेलेब्रेट खालामनो थाखाय सोरगिदिं मा मा आयदायाव लाहार फाहार खालामनांगौ दं, जोङो खालामगासिनो दङ। बे सेन्टिनारिनि गेजेरजों जोङो इसोरखौ बाख्नायनो लुबैदों। थांनाय 100 इयार्स बे जे जोंखौहाय दैदेनबोबाय, जोंनि जिबनाव आशिर्बाद होबाय, लेखा फरायनायाव हेफाजाब होबाय, संसार जानाय, न'खर लुखांनाय, जिउ खांनायाव हेफाजाब होबाय, बे गासिबो गाहाम मावनायनि थाखाय गोसोखांनानै जोङो खौसेयैनो बे सेलेब्रेसननि गेजेरजों जोङो इसोरखौ बाख्नायगोन। फैगोन 2027नि जानुवारि दाननि 14निफ्राय 17सिम जोंनि बे सेन्टेनारि सेलेब्रेसना जागोन। आरो बे सेलेब्रेसनाव जोङो गोबां मानसिफोर, हाजार हाजार मानसिफोर, जों एक्सपेक्ट खालामदों 50,000सो मानसि जोंनि बे सेन्टेनारियावहाय फैगोन। जों बेनि थाखाय दा थामथियारि जागासिनो दङ। कालसारफोर माखासे गोबां गुबुन गुबुन। जोंहा बिभिन्न' जाथि माहारिनि कालसारेल ग्रुप्सफोर फैगोन। जोङो क्रस कालसारेल जोंनि ससाइटिया राभाफोर दङ, गार'फोर दङ, नेपालिफोर दङ, सान्थालिफोर दङ आरो मिसिंफोर दङ, उरांफोर दङ। थ' बे गासैबो जोंजों लोब्बा थाफानाय जाथिफ्रा गाव गावबागाव कालसारनि ट्रुप्स लानानै फैगोन। ओमफ्राय जोङो कालसारनि गेजेरजों इसोरखौ बाख्नायनाय आरो सिबिनायखौ जों दिन्थिफुंगोन। आচ্ছা, मोनसे जोबथा सोंनाय सार, बे बिबिसियावहाय मोनबेसे हारिनि फोथायारिफ्रा बाहागो लागोन? जोंनि बिबिसिनि सिङावहाय जोङो 20 लिंगुइस्टिक ग्रुप, थारमाने 20सा राव रायग्रा जाथिफोर। दङ। गासैनिबो गेजेरावहाय जोङो खौसेयै, नामालाय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसन, नाथाय बिनि आन्दोआव गासै 20 लिंगुइस्टिक ग्रुप, जेरावहाय जों खामानि मावदों, सोलोंथाइ होदों। बे मानसिफ्रा जोंजों लोगोसे सरजाबफानानै दङ। Thank you.